Aji ini. Wes mohon nonton naik hagen deh. नोंथांमोना गिटार दामनायखौबो खोनासं आरो आंनि खुगाखौबो नायनांगोन आरो अब्लासो मिथिगोन बेनिखायनो आंनि आइनि फुवाया ओरैबायदि मोजां नाम दोनबाय जमनसिं नामजिन बेर जनानै मोजाङै नायसिङाव गोदाव सोराव नायोबा हले नुनाय नङा आरो बेनिखायनो आइनि फुवाया जोबोद मोजां नाम दोननो रोंबाय बे गिटार दामनायखौ आङो एसे गोजानावसो सोलोंना फैनाय बेनिखायनो एसे नायबानो जाबाय आरो गिटारखौ बोरै मिलायो नायबानो जाबाय How much, eh?